आङो खिन्थु मेहेरनि भिडिअ नायो आं मोजां मोनो जायान्था बर' आदा नों गेमस्रि आब'खौ हाबा लादो थोद फाग्ला आलु असयब हामा मालाय गोसोथोनाय गोनांखाखौ बिदि होननांगौ नामा आं बिदि हिनजाव लाया गजब बेइज्जती है आं बिदि हिनजाव लाया तो बुजिनो गोरोंफ्राथ' इसारायावनो मिथिखायानो तो नोंथांमोना बुजिखाबायानो जानो हागौ लावदुमाथ' बारनानै जोखागोन नोंखौ मिथिबायना तो खुलुमबाय तो गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेइलाव नायना मिथिखाबायानो जानो हागौ जों सोर सोरनि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों बिथांमोननि रियेल नामफ्रालाय माबानो गेमस्रि दैमारि आरो लोगोसेनो दैमु बसुमतारी नाथाय दानिया बिथांमोननिया कन्ट्रोभार्सि जालांदों आरो नामाबो सोलायलांदों रायजोफोर कन्ट्रोभार्सि जादों आरो नामाबो सोलायलांदों सासे देख रहे हो ना स्ट्रेटेजी देख रहे हो माबा मा होनदोंमोनलाय सलायबाय फ्रेडमेन मा बुस्थुलै बियो औ फ्रेडमेन अच्छा आरो लोगोसेनो सासेना मा जालांखोनो मिस ललिपलाय मा गथ'फोर थाइनै जाग्रा ललिपपसोमोन नामा ना बेलेग बुस्थुथाय मिथिथारा तो जिखियानो जाया मानो आं मैया बिथांमोननि कन्ट्रोभार्सियाव नायबाय थादोंमोन आरो भिडिअ अब्ला आं नुबाय गेमस्रि दैमारि नङा आरोना होमबा बिथाङा टेमप्लेटजों ओरैबायदि रस खालामदों माने माबाखौ आरोना दैमुखौ एबा फ्रेडमेनखौ अब्ला जों सानबाय तो गेमस्ट्रिनावबो माथो रस्टिंनि माने टेलेन्टआ दङ बुहुत सुपार दुपारनो तो बिदिब्ला जोङो मोनसे खामानि मावनि रायजोफोर दिनै गेमस्ट्रिखौनो जावथों गेमस्ट्रिखौनो रस खालामथों तो माने बे भिडिअआव फार्स्ट टाइम आं बिदि होनो नागिरदों तो नोंथांमोना मोजां मोनोमोना नायलांदो लामब्रे लुमब्रे खानाय मोजांखौनो हास'जोब्बाय बिमा बिफानाव रां लाङै बिउटि पार्लाराव गारहैजोब्बाय तो नोंथांमोना मिथिखायो गेमस्रि दैमारिया गावखौ मा होननानै इउटुबाव मा खालामो होननानै एबा आइडेन्टिफाइ खालामो एबा खोन्थायो तो बे गाव हारसिङैनो सासे ब्लगार होननानै खोन्थायो आरोना तो बिथाङा सासे फ्लाइं बिचखौबो एबा जोंनि इन्डियानि अल इन्डियानि नम्बर 2 ब्लगार जोंहा फ्लाइं बिचआ गोग्लैयो तो आं बेखौ दालागै 4-5 इयार्सनिफ्रायनो फल' खालामबोगासिनो तो आं बेनि खोथाखौ उनाव बुंगोन तो दानिया बिथाङा गावखौ ब्लगार होननानै खोन्थायो आरोना नाथाय ब्लगारावबो मोनसे ब्लगिंआवबो माबा बिउटिनि टिप्स देलायनाय बिउटि पार्लारनि माने मेकआप सेकआपखौ खोन्थायो जानो आं बुजियासैलै गेमस्ट्रि बिदिखौ मा होनगोन बिदिखौ मा होनगोन नोंल' सानदोंमोन नामा नों बिराद गोरों नैबे बड़ा हरामी हो बेटा मोखां मोजांखौनो दादुरि फादुरि खालामजोब्बाय ये बड़ी अच्छी बात कही है बिमा बिफानाव रां लाङै सिनो पाउडार बायना गारहैजोब्बाय टैलेंटेड सुपार दुपार ब्लगार रोस्टार बिउटिशियान ना मा होनगोनथाय रायजोफोर बिउटि पार्लाराव थाङा नालाय मिथिलायलाङा बिउटिशियान भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय माने माखासे बुस्थुआवहाय लिमिट थायो न बे लिमिटखौ जुदि क्रस खालामोबा ना गुड भेरी गुड भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं मोनसे फिसा डिसक्लेमार होनो जे बे भिडिअआ आंनि मोनसे पार्सनेल ओपिनियन जेनेबा बे मोनसे टपिकनि सायावहाय आंनि पार्सनेल ओपिनियनखौ होगोन बिथाङा बुंनो सानदों जे माने ओभारलि पार्सनेलि माने बिथांखौ थांनानै बुङोब्ला अनलाइनाव भिडिअ लायोब्ला बे माने ओभार एटेक एबा पार्सनेल एटेक होननाय जायो
तो आरो लोगोसेनो बिथाङा बुंदों जे जोङो जोंनि पार्सनेल ओपिनियनखौ शेयार खालामनो हायो अब्ला गेमस्रि बिदिखौ मा होनगोन थुलाय होनलाय खनसे होनलाय ਤੁਹਾਡਾ ਕੁੱਤਾ ਟੋਮੀ ਸਾਡਾ ਕੁੱਤਾ ਕੁੱਤਾ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड ਤੁਹਾਡਾ ਕੁੱਤਾ ਟੋਮੀ ਸਾਡਾ ਕੁੱਤਾ ਕੁੱਤਾ तो दानिया बेनि बागैलाय मा होनगोन तो बे भिडिअखौ नायगोन जोंहा नङा होमबा रायजोफोर आं बेफोरबायदि खामानिखौ आंबो लाजियो खालामनो खिन्थु आं आंनि बयफ्रेन्डजोंसो बिदि रिलेशनशिपआव थानायावसो जादोंमोन स' माबा मोनसे बुंनायनि सिगां एसे सान तो मा खोथा बेयो नोंथांमोना मिथिखाबाय माने बयफ्रेन्डजोंसो जादोंमोन होननानै बुंदों आरोना माने रिलेसनाव थानाय समावसो अब्ला दैमुनाबो मालाय हाबा जाखांनानैसो रिलेसनाव जादोंमोन खोमा आरो ने होमबा बिदिखौ मा होनगोन रायजोफोर रायजोनाव मानो सोंनो गेमस्ट्रियानो दंखायो मा होनगोन नाथाय आं दिनै सासे लाजिनो रोङि मानसि जानानै आं नोंथां माखासे रायजो राजाफ्रा डिमान्ड खालामो जे माखासे इउटुबारफोरनि थाखायनो गेमस्ट्रि जेम्सआ माने बे बारे फैबाय थायो बे कन्टेन्टआ एबा बेफोरबायदि भिडिअआ माने जाना थांखांनायखौ माने संख्रि सारना होदेरनाय बायदि बुङो होननानै बाट नाथाय माखासे इउटुबारफ्रा नङा गावसोर सानैनि गेजेरावसो जानानै फैयो मिथिबायना गावसोर सानैयानो होबाय थायो लाइक देट फार्स्ट टाइम जों नुबाय थांनाय बोसोरावनोमोन नामा बिथांमोना माबायाव मुम्बाइआव मायावबा थांनायमोनलाय थाइलेण्ड ना मुम्बाइ ना मामोनथाय रायजोफोरा आं मिथिनो रोंला बावबाय तो बेयाव थांनायनि नांलायलायबाय आंनो फैसा नांफिनगौ मागौ होननानै आरो नेक्स्ट फैलायबाय जोंना नै दाख्लैनिखौ नायसै मोनसे रायजोफोर आं गाज्रिबो बुंनो गोसो गैया मानो होनना बुंबा जि बरबाद खालामखाबाय जि बरबाद जाखानोसै आरो बेखौथ' नोङो माबा मोनसे बुंनानै बा माबा मोनसे माबानानैथ' आंनि बरबाद जानायखौथ' आंनि सिगांनि बायदि खामफिननोथ' हाखाया बे फाग्ला बे दरजा खेवखानायखौलाय बोरै फांफिननो हालाबायनांगौ सोरबा हाफेरो नामा तो बिदि सिख्लाखौ मा होनोमोनलाय गेमस्ट्रि खोन्थालाय बिदि ससियेल मिडियानि गेजेराव फैनायखौ मा होनो होनलाय माबे जुगाव दङ आं Tapadam. Malum na? So बुंनाया बुंबाय थाखागोन जावनाया जावबाय थाखागोन ट्रल खालामबाय थाखागोन जास्ट फकास खालाम गावनि लाइफआवहाय गावनि साक्सेसआव गावनि बिमा बिफाखौ माबोरैहाय मोजां लाइफ होनो हागोन गाव गेमस्ट्रिं रायजागोन फुरा गेमस्ट्रिं रायजागोन गजब बेइज्जती है दसेनो उल्टा फाल्टा दसेबा होनो आं जेबो रिप्लाइ होआ रावनोबो माने जा बुंबाय थाथों ट्रलिं खालामखागोन तो जों जायफोर बिथांमोना क्रिटिसाइज खालामो रस्टिं खालामो ओमफ्राय दसेनि उनाव फन फैगोन हेलौ भिडिअ डिलिट खालाम अबे बबेथिं दं नोङो बबेथिं आगदाथिं दं ना आगसिथिं दं मा खोथाया जबानानो गैया तो गेमस्ट्रिखौ रस खालामनाया जोब्बाय दानिया आं पार्सनेल मोननैसो आंनिफ्राय ओपिनियन होनो लुबैबाय तो बिथांमोननि फार्स्ट कन्ट्रोभार्सिया मामोन फार्स्ट कन्ट्रोभार्सिया दैमुजों फार्स्ट माबाजों आरो सानद्रि मोखांजोंमोन नङा होमबा तो बेयाव बिथाङा हानद्रेद हरनानै माबाखौ बुंबाय आरो ना गेमस्ट्रिखौ बुंबाय जाहाथे गावनाव थानाय मानसिफोरखौ माने ड्रेस मेनटेन आरो पार्टि जानायफोरनि मेनटेन खालामनो थाखाय बुंदोंमोन तो बिनिफ्राय दायो गिदिरनिफ्राय गिदिर माबा हिन्जाव बुग्रा प्रेगनेन्ट हिन्जाव बुग्रा माबा बुग्रा बेफोरसो थांबाय आरो ना तो आं फार्स्ट बे समाव बेखौनो बुंनो लुबैबाय जे नाय मानसि जानानै जोंनि फार्स्ट लाइफआव जानानै थांखांनायाव बयहाबो गोरोन्थिया थाखागोन जों बेखौ मिथियो नाथाय गेमस्ट्रिया दा मा बेकग्राउन्डआव बिराद सापर्टार लानानै माने बुहुत क्लिन खालामनो नागिरदों आरो ने माने नों ना साननानै नाय नोंथाङा जानानै थांखांबाय नाथाय नों बेखौ क्लिन खालामनो नागिरगासिनो जों बेखौ मिथिदों नाथाय जों हाजारथा भिडिअ बानायना गेमस्ट्रिया मोजां बेफोरबायदि जायाखै मायाखै होननानै जों जुदि हाजारथा भिडिअ खालामबाबो घन्टायाव खाथिया रावनावबो पाब्लिकआ मिथिखाबाय बे थाखाबायानो थागोन अरायबो नों हाजार लाख थाखानि एबा नों कौटि थाखानि साबोनजों दुगैबाबो नों माब्लाबाबो साफा जाया बेखौ मिथिना ला ये बड़ी अच्छी बात कही है आरो लोगोसेनो
रियेलि बे मोनसे खोथा जे नाय नोंथाङा दिनै फ्लाइं बिचनि सासे गिदिर सासे मटिभेसनेलखौनो होनांगोन बिथांनाबो गुबुन गुबुन चेनेलबो दङ आं नामफोरखौ मख'ना थांला नाथाय आं मोनसे खोथा बुंगोन नोंथाङा सासे फ्लाइं बिचखौ फोरमायदों अब्ला नोंथाङा नाय फ्लाइं बिचखौ खैथा रस जायो खैथा एक्सप'ज खालामो रोजा रोजा दङ आरो इउटुबाव नाथाय नोंथाङा मिथिया नामा जे ना बिदिखौ सहायनो हायाबा आं थारैनो बुंगोन नोंथाङा इउटुबखौ नागारलांनायानो मोजां प्यारी समझ गई नोंथाङा आंनाव मानो बिदि नांगौ फैसानि थाखाय नोंथाङा आंखौ भिडिअ खालामो मायो बेफोरबायदि बांसावो आरोना बुङो आरोना बेफोरबायदि बुंहरो अब्ला आं बुंगोन आरे नोंनाव इमान जे फैसा दङबा नों इउटुबाव मा फैदों आरो नोंथाङा इमान फैसा दङब्ला मानो मनिटाइजेसन खालामदों नोंथाङा मनिटाइजेसन खालामनो दरकार गैया सन्दीप महेश्वरीमोन बायदि नोंथाङाबो नन प्रफिटेबल एकाउन्ट बानायलाय हायोबा बहुत गावखौ एजुकेटेड होननानै माने फोरमायनो नागिरो आरोना ना जानो हागौ नोंथाङा एजुकेटेड आं बेखौ मानियो नाथाय एजुकेटेड बायदि नोङो बाहायाखै रावफोरखौ नोंथाङा एजुकेटेड महरै माने सोरबा जुदि नोंथांनि ड्रेसनि मेनटेन खालामनो थाखाय बुङोब्ला एबा मोजांनि थाखाय नाय नोंनि ड्रेसाथ' मा बुंबावनो आरो आंथ' ड्रेसखौ नोंथांमोना नुखाजोबो थ' माने ड्रेसखौ मेनटेन खालामदोंबा मा होनो गो एन्ड फाक योर मादार व्हाट द फाक कुछ भी रियेलि नोंथाङा माबायदि मेन्टेलिटिनि मानसि आं बेखौ बेयावनो मिथियो आरो लोगोसेनो बिथाङा गाव बुंबा जों बुंबा पार्सनेल गोग्लैयो आरोना माने जों माबा मोनसे बाथ्रा बुंबा मोजां जानांगौ मोजां जानाङा माने डिसाइड खालामनानै बुंबा ससियेल मिडियायाव मा ट्रेन्डिं जाना फैदों बेखौ बुंबा पार्सनेल एटेक जायो ओमफ्राय जुदि गावबो बुङो जे मोनसे गोसोआव दं आङो माने बेखौ बिमाया मा जानानै जोनोम होनाय जोंफोरथ' बिदिनो मा सोंजाबाय ओमफ्राय नाथाय नोंखौ मा जानानै जोनोम होनाय इमान जे गरम गजब टू विवाद आदमी हो आं बुंनोसो सानला नाथाय आंखौ पार्सनेल एटेक खालामदोंमोन बे बाथ्रायाव आं पार्सनेल बुंनो गोनां जाफिनबाय थ' आरो लोगोसेनो बिथाङा पार्सनेलि बुङो आरो ना बाथ्रा अब्ला आं मोनसे पस्ट नुदोंमोन जेम्सनि एगेन्स्टआव होदों आरोना ओमफ्राय बिथाङा बुंदोंमोन आरोना बिथाङा मा बिथांनि बिनानावा माने हौवा गारनानै फैबाय माबाय बायदिसिना बे पार्सनेल एटेक नङाबा माथो बेलाय आरो दैमुनि बेलायाव नायदो बे पार्सनेल एटेक नङा माथो बियो बेखौ पार्सनेल एटेक बुङा नामा एसेथ' सुद्रायदो आरो बुङो बिथाङा सोरबा फेसबुक पेजनि अनारखौ बुंदोंमोन फाक गो एन्ड फाक योर मादार बुङो नोंथांमोना एजुकेटेडखौ बेयावनो सिनायोब्रा मिथिबाय एजुकेटेड फुल जानाङा मानसिया नों एजुकेटेड लादोंबा नोंथाङा सोलोंथाइ लादोंबा बेखौ मोजां बाहायनो सोलों नोंथाङाल' ब्लगार नङा आसामाव गोबां ब्लगार दङ रोजा रोजा ब्लगार दङ बर'फोरनियावबो बिथांमोना मोजां मावलांगासिनो मोजाङै सोलिलांगासिनो नंगौना नङा बेनिखायनो बिथांमोनखौ रावखौबो मेगन नुवाखै दिनै सोरो ब्लगार नङा मासुम आब'मोन ब्लगार दङ दिनै रिया आब'मोन ब्लगार दङ बिथांमोनाबो इउटुबाव फैगासिनो लासै नाथाय बिथांमोन आब' लिपिका गोबां एक्ट्रेस दं गोबां माबा दङ बिथांमोना गावसोरनि लिमिटआव दङ एसे लिमिटआव थानो नाजा थ' जिखियानो जाया आं भिडिअखौ फोजोबनायनि सिगां बेखौनो बुंनो सानबाय थ' नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि नांज्लायबाय थानांला माने फार्स्ट लाइफआव माने गोबां जानानै थांखायो बयहाबो गोसोखांबा बयहाबो फैखायो नङा होमबा थ' फार्स्ट लाइफआवथ' जानानै थांखायो मानसिनि जिउ नालाय थ' नोंथांमोना बेखौ फोजोबलायोबा मोजां जासिगोन होननानै सानो ओमफ्राय बुहुत पावार दं बायदि देखायो नोंथाङा इमान जे पावार दङब्ला ना माने एसपि डिएसपि माने बेफोरबायदि पावार दंब्ला आंनिफ्राय मोनसेल' खावलायनाय बे क्रमाव मोननाय आरो इउटुबाव गोबां दङ बेखौ नोंथाङा फोसाबनानै ला हायोबा आरो नोंथाङा इमान माहाजोनखाबालाय मा घन्टानिथ' इउटुबाव थाबावनो एबा ससियेल मिडियानिफ्राय इनकामखौलाय मानो नांबावगौ नङा होमबा इनकाम नांलाथ' जिराय जानो हायो नङा होमबा इमान जेन बुङोना फैसा नांगौबा गेमस्ट्रिनाव बे फैसा नांगौबा गेमस्ट्रिनाव बे आं हरगोन ना होननानै बुङो आबे नोंथाङा दिनै खमसे खम नोंथाङा बर'नि गेजेराव बर' इउटुबाव खमसे खम नोंथाङा पाब्लिकनि अननायाव रोजा रोजा लाख रां खामायबाय इउटुबनिफ्राय जों बेखौ मिथिगौ नाथाय नोंथाङा माब्लाबा दैबाना जायोबा कभिड-19 जायोब्ला गुबुन ब्लगारफोर बायदि दिम्पु बरुवामोन बायदि फ्लाइं बिचमेन बायदि डनेसन कानेक्सन खालामनानै हरफेरदों नामा बबेबा जायगायाव आंथ' नुनो मोनाखै अनलाइननि गेजेरजों मालाय जों रुजुनायनि सिगां नोंथाङा सासे मोजां ब्लगार बेफोरखौबोथ' मावनांगौ नङा होमबा ना मा होनो थ' इमान जे लाख थाखा पाब्लिकनिफ्राय मोनदों एबा पाब्लिकनि अननायजों मोनदों पाब्लिकनो होफिनिया बे मोनसे मोननै रिसार्च होनायजों मा जानो बेफोर मोनसे पार्सनेल जेबो बिथांमोना प्रब्लेम गैयाबाबो मोनदों नाथाय जायफोर बिथांमोना माने बेफोरबायदि दैबाना माबा माबि जानायफ्राव नोंथाङाथ' हरनाय नुफेराखैलै होब्रा बिसोरनोबो नङा होमबा थ' आरो इमान जे फैसानि मालिक ना जोंथ' गैखायाना
रानना हर नोंथाङा डिसक्रिपसनाव नाय आंनि एकाउन्ट नाम्बार मोनगोन सोना हरबानो जाबाय थ' बास दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोब्बाय थ' नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै भिडिअखौ साबस्क्राइब खालाम थ' नोंथांमोना आं सानो जिखुनु जाया मानो दैमुआथ' बारा एजुकेटेड नङा आं बेखौ मिथिगौ थ' बिथांनावबो माखासे भुल थालांनो हागौ आरो बिथांनियावबो भुल थालांनो हागौ आं गेजेरनि जानानै बुंनो सानबाय जे नोंथांमोना बेफोरबायदि नांज्लायबाय थानानै मा मुलाम्फा दं एसे सिरि सिरि थाज्लायबा मोजां जासिगोन नङा होमबा थ' दिनै जोंनि बर' पाब्लिकफ्रा एबा गासिबो साबस्क्राइबारफ्रानो उल्था फाल्थासो बुंलायलांसिगोन बा बर' इउटुबारफ्रा गासिबो एखे गोजा थ' आं जिखियानो जाया बेखौनो बुंबाय थ' बास आंनिफ्राय आं मिजिंथिबाय जे माने बन्द' खालामलायनानै थानायानो मोजां जासिगोन नामा आरो लोगोसेनो पाब्लिकफ्रा मा लुबैयो नोंथांमोननि बायदिब्ला नांज्लायनांगौ ना फेजेनलायनांगौ ना बुज्लायथारनांगौ थ' नोंथांमोना मा सानो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खालाम आरो नोंथांमोननि बायदिबा सोरनिया गोरोन्थि नोंथांमोना खोन्थाबानो जाबाय